Hey guys, Oma goran. Ayah ordabaw foranna doनबाय अराव अमा हाग्रानि अमा फानसानानै मोनदोंनो दिनै हाग्रानि अमा जानोसै नै Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ नै दा जों दखान थांनो ओंखारदों आरोना पुरा शिबसागरनिफ्राय न'आवनो शिबसागरनिफ्राय फैनायनिफ्राय माने न'आवनो दं आरो न'आवनो दं एकदम सप्तासेयानो जाबाय आरो न'आव थानाया ओमफ्राय जेरावबो बेरायनो थांखायाखै माने न' सिंनिफ्रायनो ओंखाराखै माने बाहेरावनो माने न' सिंनिफ्राय माने जोंनि बाउन्डारिनिफ्राय ओंखाराखै आरोना लामायाव एसे ओंखारो लांगोनायाव ओमफ्रायथ' गैया जेरावबो थांनो मोनाखै थांनायबो जायाखै ओजोंहाय आब'मोनबो गैया न' नेनो थाखाय आइ हारसिं थायो नालाय आब'मोनाबो गैया नालाय ओंखायनो जेरावबो थांनायानो जायाखै आरो फुरा न'आवनो दङ जोङो ओमफ्रायसो नै दासो जोङो मा होनो जों बै सकआव थांनो नागिरदों आरोना तिनिआलियाव ओरैनो बेरायनो थाखाय मा मोनो मा मायो नायना फैनोसै पुरा सप्तासे कारेक्ट जेरावबो थांखायाखैलै आयौ पुरा आयौ न' सिङाव बेसे हाबै दंमोन जों बेसे हाबै दंमोन बागुलायबायमोन आं न'आव थायै ओमफ्राय नै ओजो सासेया नै बेसिमल' ओंखारो आं नैबे लांगोनासिमल' ओंखारो ओमफ्राय गैया लांगोनासिम माने नै ओरै बारियाव थांदों आरो मैथा बांगाल आरो ना सानो थाखाय इयावल' थांनाय ना सानायाबो नायानो नाङासै जिबौसो मासे नांना थादों जि जक्करखा ओमफ्राय मा खालामनो मानसिबो गैया नालाय ओंखायनो जेरावबो थांनाय जायाखै आरो लाङिनावबो थांनो मोनाखै ओमफ्राय दा मा होनो गाबोनफोरसो नायनोसै लाङिनाव एसे फुजानि दख'नाफोर लायना फैनोसै दा जों दखान थांबाय थानोसै गारिया मा नारलायनाय जाखोब्रा बाबु मा नारलायनाय जाखो गारियानो स्टार्ट जाला माइलाय मानो साखाखौ फिदिंखो आयु हाबाब आइडियाबो जक्करसो नोंथांमोना माब्लाबाफोर बिदि जाबा नै बिदि खालामनानै डाबल स्टेन्ड होनानै साखाखौ फिदिंना हो स्टार्ट अफ जाबाथाय स्टार्ट अफ जाबा माने स्टार्ट जायाबाथाय आरो नै जोङो तिनिआलियाव फैनाया जों दा फुलनि थांनो नागिरबाय फुलनियाव एसे गाइखेर साहा लोंनानै थानोसै ना बाबा लाजिदों आयौ हाब्रुआ नायदो गाइस इयो मन्दिर शिब मन्दिर ना शिब मन्दिर बेखौ 1 नं उत्तमजी होनो आरोना बे जायगाखौ बाबु मा जागोन मा जागोन मा नों जेबो जाया नामा सिंग्रा जागोन ना बाबा सिंग्रा मिस्टि बिदि नाङा थांगासिनो नै डाम्पार जोंनि सिगाङाव लामायानो ओरै लामाया ओरैबायदि गाज्रिलै लामाया गोलैबाथाय सेसखा नै गाइस फाइनालि फुलनि सफैबाय जोङो फैयै बेनो फुलनि माने बागिचा ओमफ्राय जों नैयाव गाइखेर साहा लोंनो थांनोसै इखौनो लोंनो फैदों आरो हाबनोसै बेयावनो
मा जानो हाखौ गोदान खोदो खोमा थांबा बाबु मारो लोथो लोथोथारनो दहाय सिंग्रा जागोनसो होनदोंमोन ना नोङो मालाय आबौनिफ्राय 20 टाका लाबावबाय इयो आबौनिफ्राय 20 टाका मोनबाय बाबुनासो सफैबाय मालाय दालाय जालाय गोथाव नंगौना नङा गुदुंथार आखाइजोंसो सोलाबावबाय टेस्टि ओइ होबायलै बानलु लांनांगौ जोंहा बानलु बिदोंमोन नों आफानाव बोरै मोनदों हेल' बोरै मोनदों बाबु मिन्थियानो गावनि टेस्ट जानायखौनो ए पाकाजों थिखोबायनालै नोंनि बेलालाय ओरै सिदानो मा थनगो बस्ता थनबाय ओरै लगायनानै जानांगौ लगायलाय इदि लगाय इदि लगायनासो जायो माबार लेखा फरायनांगौलै नै आंना नेमखिजों लालमहन सफैबाय बोरायनाबो जाबायानो इयो मा नोंबो जानो गाइखेर साबा सफैलायबाय नै जोंना बिराद गोबावनि उनाव दिनैसो बिदि कापाव लोंनो मोनदों लोंनो मोनबाय आरो नङाबाथाय डिसप'जेल दा मोननोनो थांला ना इदि कापखौ हाथायखै हाबबाय एसे बानलु लांनि जाखांबाय आरोना हटेलनिफ्राय ओंखारबोनानै माने जोंना बानलु गैया आरो न'आव ओंखायनो बानलु एसे लांनो होननानै गुदला बाजाराव हाबदों आरो मासे गिदिर गिदिर बानलुआलाय लकेल गैया लकेल दं खोमा थुलाय नागिरना बानलु लानोसै नै हा पियास गैया पियासबो लादो पियास बासिनां गाइस नै जोङो फुलनिनिफ्राय फैनायावनो मोनाबोबाय आरोना फुलनियाबो गोजानानोलाय जोंनिफ्राय ओमफ्राय नै मोसौ खादों आरो माने मिस्टारा खाबाय दं आं टर्च सेरना होगासिनो आरो आइजों आफाजों बुरैबायबो नालाय बारा बोलो गैला नालाय बिसोरो मोसौफ्रा बोबथिं जायो नालाय बिसोर खानो हाया आरोना ओंखायनो जों नै मोनाद्रायनानै दासो खाफैबाय आरोना अन्थाव बाथाव मोसौफ्रा बाहेरावनो दंमोन आरो ओमफ्राय नै दा खागासिनो आरोना आंना बोराया मोसौ खाखांनानै नै दा रुमाव हाबफैबाय आरोना आथिं आखाइ सुनानै गाइस नै दा न'आव सफैबाय आरोना भिडिअ लाबाय थानाय जायासै ओजोंहाय मोनाद्रायबायबो नालाय बानलु आरो पियासल' लाना फैदों आरोना दा न' सफैबाय ओमफ्राय दा एसे ओंखाम ओंख्रि संनायनि लाहार फाहार खालामलायनोसैलाय रावबोथ' गैया नालाय नै गाइस अमा गोरान आइया अरदाबाव फोरानना दोनबाय अराव अमा हाग्रानि अमा फानसानानै मोनदोंनो कार्बिया फानफैदों ना कार्बिफ्रा फानफैदोंनो दिनै हाग्रानि अमा जानोसै नै 300 टाका केजिनो इमान दाम खम माथो होमबा हाग्रानि अमायाबो आइया नै
अमा गोरान लाखिना दोनदोंनो माने अमा गोरान नङा हाग्रानि अमा आरो हाग्रानि हाजोनि अमा कार्बिया फानफैदोंमोननो बेखौ लाखिना दोनदोंनो आइया ओमफ्राय मा होनो अराव फोराननानै नै रानफुंला जाबाय ओमफ्राय बाबुआ आरो जे लेखा फरायगासिनो नै बिबथिया फोरोंगासिनो दहायबो अमा जालांदोंमोन फुरा दिनै अमा गोजा आरो फुं बेलासि मोना अमा फुरा दानियाथ' हाग्रानि अमा नालाय माबायदि सिगांबो जाखांबायमोन आरो ओइ मायाव जादोंमोनथाय आं बेवहायनो मोनजादों आरो इयाव बे मा होनो बे न'आवनो मोनजादोंमोन आरो ओमफ्राय दिनै बाखौ मोनजालायबाय ओमफ्राय दामानो खमथारनो माबा मा होनो 300ल'नो जोंनिजोंनो एखे नर्मेल अमाजोंनो एखे 300 बिदिब्ला संग्रोना लानोसै आं गाइस नै हाजोनि अमाया माने हाग्रानि अमाया मेजेम खम जायो आरोना जेनेबा जोंनि नर्मेल अमाया मेजेमा बिराद दाल्ला जायोना नैयाव मेजेमखौनो नुनो नागिरा नै जेने तेने एसे बिगुराव सिथाबनाय बिराद मेजेम खम आरो ना इयावनो सिनायो आरो जे हाग्रानि अमा होननानै जोंनि न'नि अमायाथ' मेजेमा पुरा रोजा थायोना मोदोमनिफ्राय नै मेजेमानो गैखाया बिराद खम नैयाव एसे नै जोंनाथ' नैबेखिनियाव बिराद रोजा जागौमोन ना मेजेमा नै गैयानो मोदोमा बांसिन जायो आरो ना हाग्रानि अमा ना बेयावनो सिनायो आरो हाग्रानि अमा होननानै नै गाइस अमाया मोनबाय अमाया आयौ मा जाखो अमाया मोनबाय नै जोंना बरियानो स' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय